समद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों समद बर'नि हिनजावा आंनोसो जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय नंखाय मा खालामाखै होननाथ' माथो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट भिडिअ खिन्थानो सानदों आं नै गयआ हाग्रा दुजोब्बाय बेयावसो आं बेरायनो फैदोंमोन बाव बेरायनो फैनायावनो नायनो आंनि गयखौ नायनो फैनायावनो मोनसे आं इउटुब खुलिबाय इउटुब खुलिनाय लोगो लोगो बेनिसो जेन गोदान बाव भाइरेल भिडिअ बेनि कल रेकर्ड खोनाबाय बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारीजों फुलमुन माने पुर्निमा बेजों रायलायनाय बेनि मैखोमनि हिन्जावा जेन गावनि हिन्जावानो मैखोमनि हिन्जावानो मैखोमखौ मा रोखोम बाथ्राजों फुरा डिक्लेयार बाथ्राखौ बुंखो आरो बाथ्राजों माबायदि एल'जोबखो अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ खोनासंबानो जाबाय। ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव समद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों समद बर'नि हिनजावा आंनोसो जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय नंखाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लाना देखायनायलाय माखौ लाना जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नाय बाजै जुदि ये हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा बिदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि ये हिनजाव गदाय लामानोबा ये दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावनि आखायावनो गैया गावनि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना फुलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोरबायदि सैनि गियाना सेस नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों खादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमननो नों बायदिसिना खोन्थाना होदों खोन्थादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सिलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसाजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहोदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै आङो दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइद ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयो मैयो मिथिबाय दा फुलमन माने थाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायदों आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे जा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दा बायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौ होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नै बे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय
होमब्लालाय बिसोरनावहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावो गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङो गोसो थोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनो गरायला नोंनि मास्टारा होननानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्राय नै खोनाबाय ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव एथ' गाज्रि राव ओंखारना दोनो नोंनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसुरि मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयु आयु खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया नै बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरो ना मानो होनब्ला दोरोंखौ होबथानाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगो दोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाखालामथों जे बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुङो अननानै आङो होनखायो खम लाजिथाव बाथ्रा बियो गावनो सासे बड'लेण्डनि जेन बर'निनो रादाब फोसावग्रा चिफ एडिटरलायानो जुदि बेबायदि सासे हिनजावजों बेबायदि बायलार रेकर्ड आरो गाज्रि बाथ्रा दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो जों बेबायदि जानांगौबा खम आरो इयुननि लाइमोनफोरखौ मा रोखोम दिन्थिथाव बेनो रायजोफोर नोंथांमोनहा मा रोखोम सानदों आरो मा रोखोम बुजिदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो